हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै जों बयबो मिथिखायो दिनै जोंनि हादोरनि उदांस्रि सान आरो बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो दिनैनि बे उदांस्रि सानखौ आं गोसो गोरबोसिंनिफ्राय आं नोंथांमोनखौ उइस खालामबाय आरो हेपि इन्डिपेन्डेन्स डे बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ गुसुं भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना नायदो दिनै उदांस्रि सानाव जों बयबो रंजानांगौ मानोना जों इंराजफोरनिफ्राय दिनैनि बे समाव जों उदांस्रि जादोंमोन बिसोर जोंखौ जोबोद गाग्लोबसोनानै दोनदोंमोन आरो गावसिनि आथिं सिङाव जोंखौ लाखिदोंमोन बेनिफ्राय गोबां जोंना बिर जोहोलावफ्रा बिथांमोनजों नाङै जोंनि हादोरखौ उदांस्रि खालामदों बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों उइस खालामदों हेपि इन्डिपेन्डेन्स डे